खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मैया 6 जानुवारिया इउपिपिएल हान्जानि थाखाय जारिमिनारि सान होननानै बुंथिदों प्रमद बर' बिथाङा मैयानि सानाव क'क्राझारनि मैदेर खर'आव थानाय इउपिपिएलनि अफिसाव सा 11 जिएसपि हान्जानि दैदेनगिरिफोरा इउपिपिएल हान्जायाव अफिसियेलि हाबफैदों मख'नो गोनांदि इउपिपिएल हान्जायाव हाबफैनाय सा 11 जिएसपि हान्जानि मावथिफोरा बावैसो सान सिगां जानानै थांनाय बिटिसि बिसायख'थियाव जिएसपि हान्जानिफ्राय बिजाथि एबा केन्डिडेट महरै गसंदोंमोन दा बिथांमोनहा मैया इउपिपिएल हान्जायाव अफिसियेलि हाबफैबाय इउपिपिएलआव हाबफैनाय बिथांमोनहा बुंथिदों दि जिएसपि हान्जानिफ्राय इउपिपिएल हान्जायाव थायोब्ला रायजोफोरनि थाखाय बांसिनै खामानि मावनो खाबु मोनगोन बेखायनो रायजोनि खामानि मावनो थाखायनो इउपिपिएल हान्जायाव हाबदों होननानै बुंथिदों प्रमद बर' बिथाङा मैयानि सानखौ जारिमिनारि सान बुंनायजों लोगोसे बिटिआर ओनसोलाव बर' असमिया हिन्दु मुस्लिम होननाय जेबो फारागथि थानाय नङा गासैबो हारियानो हा राव आरो हारिमु जौगानायनि थाखाय समान मोनथाय मोनगोन होननानैबो बुंथिदों एसएसएलसी एबा मेट्रिक आनजाद होगिरिफोरनि थाखाय मोनसे खौरां बर्ड अफ सेकेन्डारि एडुकेशन आसाम सेबाया एसएसएलसी आनजादनि रुटिनखौ फोसावबाय एसएसएलसी प्रेक्टिकेल आनजादा 4 आरो 5 मार्चआव जागोन थिउरि आनजादा 11 मेनिफ्राय 1 जुनसिम जागोन आनजादनि रुटिनखौ नायनोब्ला सेबानि अफिसियेल लिंकखौ आं डेसक्रिप्शनाव होनानै दोनखाबाय नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन मिनिस्ट्रि अफ हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयारनिफ्राय रायजो राजाफोरखौ सांग्रां जानो खावलायहरदों कभिड-19नि भेक्सिनखौ भारतआव फैगौ सप्तानिफ्राय देहा फाहामथाय होग्राफोरनो होग्रोनाय जागोन होननानै मिरु सावस्रि बिफाना फोसावदोंमोन आरो बे भेक्सिन बाहायनायनि सायाव गासै खौरां होनो थाखाय कविन मुंनि मोनसे एप दिहुनगोन होननानैबो फोसावदोंमोन खौरांनि बायदिब्ला बे एपखौ दा बानायगासिनो दङ नाथाय आबुङै मावफुंजाथ'वाखै सावस्रि बिफाना कविन एपखौ दिहुननायनि सिगांनो माखासे दुथांफोरा कविन मुंनि एखे एपखौ दिहुनबाय दुथांफोरजों दिहुनजानाय कविन एपखौ गुगोल प्ले स्ट'रावबो मोननो हायो आरो बे एपखौ 10,000 निबो बारा सुबुंफोरा डाउनल'ड खालामनानै खैफोदाव गोग्लैदों होननानै बुंथिदों मिनिस्ट्रि अफ हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयारआ बेजों लोगोसेनो बे एपनिफ्राय कभिड-19नि भेक्सिननि सायाव जेबो खौरां मोनाखै नाथाय सुबुंफोरा गाव गावनि पार्सनेल इनफरमेशनखौ होनानै खैफोदावसो गोग्लैदों होननानैबो बुंथिदों जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ जेलनिफ्राय उदां खालामनायनि सायाव सावरायनो थाखाय बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथां आरो गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोनखौ दिल्लीसिम थांदों होननानै खौरां मोननाय जादों बे सावरायनाय हाबाफारियाव इउनियन हम मिनिस्टार अमित शाह बिथां आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिटिआरनि चिफ प्रमद बर' डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोन आरो आइबिनि मावथिफोरा बाहागो लागोन होननानै मिथिनो मोननाय जादों बारग' एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथां आरो बारग' एनडिएफबिनि मावथि सोद्रोमाफोरनि केसखौ थाबैनो सुस्रांनो थाखाय 4 स्पेसियेल कर्ट फसंनायनि थांखि लानायनि थाखाय बिथां अमित शाह डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सर्बानन्द सन'वाल आरो आइबिनि मावथि बिथांमोनखौ साबायखर बावहरदों बिथां प्रमद बर'आ रायजो सभानि बारग' एमपि बिश्वजित दैमारि बिथांनि देरसिन फिसाज्ला अमित दैमारि बिथाङा 5 जानुवारि मंगलबारनिफ्रायनो गोमानानै दंमोन बिथां अमित राजखौ मैया चिरां जिल्ला चापागुरिनिफ्राय मोनफिननो हाबाय अमित दैमारिया मंगलबारनि हराव जायजों हस्टेलाव थाफादोंमोन बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला अमित राजनि सासे लोगोआ कल हरनानै अमित राजखौ हरसे दोननो थाखाय बुंहरदोंमोन आरो बेनि बुंहरनाय बायदिनो अमित राजखौ हरसे दोनदोंमोन अखानायै अमित राजआ फुंनि 8 रिंगासोआव हस्टेलनिफ्राय ओंखारलांदोंमोन अमित राज ओंखारलांखांनायनि उनावसो बिथाङा खौराङाव नुनानै जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोन्दों उनाव अमित राजनिनो लोगोआ कल हरनानै बिथां अमित राजखौ लाखिनानै दोन बिफा एबा बिश्वजित दैमारि बिथाङा लांनो फैगासिनो होननानै खोन्थाहरदों बेनि उनावसो बिथाङा अमित राजखौ नागिरनानै थांफिननायाव दखानाव जिरायबाय थानायावनो लोगो मोनहैदों उनाव अमित राजखौ बिफा एबा बिश्वजित दैमारि बिथांनि आखायाव 12 रिंगासोआव गथायनानै हरफिनदों होननानै बुंथिदों मख'नो गोनांदि जाय बिथांजों अमित राजआ थाफादोंमोन बे चिरांनि चापागुरियाव थानाय डन बस्क' जुनियर कलेजाव फरायो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो
जाहाथे गोदान भिडिअ लानानै फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। बाक्सा जिल्लानि तामुलपुराव गंसे 9mm पिस्तलजों लोगोसे 11 राउन्ड गोथां गुलि मोनखांनायनि उनाव मैया फिन चिरां जिल्लानि बिजनी पुलिस थानानि सिङाव थानाय खुमरसालिनिफ्राय पुलिस बिफाना अपारेशन खालामनानै हाथियार बोखांनो हाबावदों। हाथियारफोरा गंसे AK सिरिज राइफल, 2 मेगजिन आरो 7.62 mm नि 26 राउन्डनि गोथां गुलिफोर। बुहुमनि देरसिन मिसाइलखौ बानायदों रासिया हादरा। रासिया हादराव बानायजानाय मिसाइलनि मुङा RS-18 सारमाट। RS-18 सारमाट मिसाइला 100 टन लिरथायनि। बे मिसाइला 10,000 किल'मिटार गोजानसिम गावनि थि नोजोरजों गावहरनो हानाय गोहो दं। RS-18 सारमाटआ लोगोआव मोन 16 निउक्लियार बमा आरो मोन 24 हाइपारसनिक मिसाइल लांफानो हानाय गोहोबो दङ। खौरांनि बायदिब्ला बे मिसाइला आमेरिकानि टेक्सास रायजो आरो फ्रान्स हादोर बायदिखौ खेबसेयैनो गावनानै फोजोबस्रांनो हानाय गोहो दं। मख'नो गोनांदि RS-18 सारमाट मिसाइलखौ बानायखांबाय, दा आनजाद नायनायल' जाथ'वाखै। बिटिआरनि हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी एबा बिआर फेरेंगा बिथांनि एस्कर्ट गारि एबा थांफानाय गारिया भबानिपुराव एक्सिडेन्ट जादों। बे जाथायाव गारियाव थानाय एस्कर्ट पार्सनेलफोरा जोखोम जादों। उनाव जोखोम जानायफोरखौ खाथिनि देहा फाहामसालिसिम लांनायबो जादों। बिआर फेरेंगा बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला बे जाथायाव बिथाङा जेबो जोखोम जायाखै। BTC बिसायख'थि जोबखांनायनि उनाव 17 डिसेम्बराव टिवा अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थिया जादोंमोन। बे बिसायख'थियाव मोन 36 मासिनि मादाव मोन 33 मासि मोननानै BJP हान्जाया देरहासारनो हादोंमोन। देरहासारनो हानाय बिथांमोनहा मैया समायखिराखौ लाबाय। बे समायखिरा लानाय हाबाफारियाव आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथांजों लोगोसे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां, मन्त्रि पीयूष हाजरिका आरो माखासे BJP हान्जानि दैदेनगिरिफोराबो बाहागो लादोंमोन। राइट टु इनफरमेशन एक्ट 2005 RTI नि गेजेरजों नयडानि सासे लयार रन्जन तमार बिथाङा 2018 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइनि नबेम्बर दानसिमनि गेजेराव नक्सलाइट उदखारि हान्जा आरो सिकिउरिटि फर्स हान्जाफोरनि जिउ गोमानायनि सायाव मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सनिसिम मोनसे डाटा बिदोंमोन। डाटानि बायदिब्ला 2018 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइसिम गासै सा 460 नक्सलाइटफोर आरो सा 161 सिकिउरिटि फर्सफोरा जिउ गोमादों। आरो बे डाटानिनो बायदिब्ला गासै नोगोरारि आरो रैखाथि बिफान जाय नक्सलाइट उदखारिफोरजों बुथारजानानै जिउ गोमादों, बेनि अनजिमाया फारियै 2017 मायथाइयाव सा 263, 2018 मायथाइयाव सा 240, 2019 मायथाइयाव सा 202 आरो 2020 मायथाइनि आगस्ट दानसिम सा 102। बेनि अनगायैबो मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सनि वेबसाइटनि बायदिब्ला 2004 मायथाइनिफ्राय 2019 मायथाइसिम नक्सलाइट उदखारि हान्जाया गासै सा 8,197 सुबुंफोरखौ बुथारदों आरो बुथारजानाया बांसिनैनो ट्राइबेलफोर। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।